स' दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन जे सोरखौ फोथाय खेबस' दैदेनगिरिफोर होननानै बुंदों। जोबोद फोथाय खेबस' खालामबाय हारिखौ पार्टिखौ। बेबादि दैदेनगिरिया कुनु इलेक्सन देरहानो हाया होननानै सोर बुंदों आरो सोरखौ बुंदों दिनैनि भिडिअनि गेजेरजों फुरा मिथिनो मोनगोन। भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय। लोगोसे सासे सानै दैदेनगिरि थाङोब्ला हाजार हाजार रायजो राजाफोरा फैयो मोनसे दोलोआव। अब्ला बै दैदेनगिरिनि भट आरो हाजार हाजारनि भट बबेया साबसिन जाखो बे खोथाखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों स्पष्ट मिथिनो मोनगोन। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दङ। स' नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय आरो बुजिनो मोनबाय दिनैनि समाव UPPLआ मा धरनै रायजो राजाफोरखौ थगाय रायजो खुंगासिनो दं आरो 2025आवसो बिनि फिथाइखौ बिथांमोना मोननो थांगासिनो दं। तेखेतসকলে আহি থকা 2025 सनाव ইয়াৰ ফলাফলটো পাব पुरा सियर। दा नैबे मोनसे खोथाया ओरैबादि जादों जे सासे दैदेनगिरिनि भटनि भेलुआ बेसेबां। हमना लादो बिसिनि न'खराव 7 फेमिलि मेम्बार्सफोर दं। बे सासे दैदेनगिरिया मोनसेल' भट थुनो मोनो, पार हेड मोनसेल' भट। दा अब्ला बे दैदेनगिरिया हारसिङै बबेबा मोनसे पार्टि सोलायनानै थाङोब्ला बे दैदेनगिरिनि भट मोनसेया साबसिन ना रायजो राजाफ्रा हाजार हाजार फैनाया साबसिन जाखो? भटआ बिसिना बांसिन हाजार हाजार रायजो राजाफोरना, नाथाय दैदेनगिरिब्लाबो मोनसेल'। दा बेखायनो बुंदों BPFनिफ्राय दैदेनगिरिफ्रा सासे सानै लिडार थांनायखौ गाब्रायनानै लाब गैया। हाजार हाजार रायजो राजाफ्रा फैगासिनो दं, जगदान जागासिनो दं। आरो दिनैनि गेजेराव BPFनि दैदेनगिरिया होनदों हारिनि पार्टिनि सोर बिट्रे खालामग्रा दैदेनगिरि, एकदमबारे फुरा फोथाय खेबस' खालामग्रा दैदेनगिरि, बेखौ थर्न लिस्ट होदों। बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय नै सोर दैदेनगिरिया बुंदों आरो मा बुंदों खोनासंनानै लादो। आरो चन्दन ब्रह्मआ BPF नागारना थांबाय। BPFआ माबाफोर खहा जागोन नामा? चन्दन आरो खाम्फा मोननि खोथाखौ आं बुङा, बिसोरो गिदिर लिडार नालाय बुंनो समाया आरो नङा होमबा। बुङालै आं बिसोरनि खोथा नङा होमबा। BPFआव मोजां डिसिसन लाग्रा दैदेनगिरि गैया होननानै बुंदों। नोंथाङा मा बुंगोन? सोर? खाम्फा मोनहा। बिसोर गावसोरानोथ' लिडार नङा होमबा, गावसोरनोथ' टप लिडारमोन। बिसोर कारलाय माथो मा बुंबावनो आंलाय, मिथिखानाय लिडारखौ आं मा बुंनो नङा होमबा। नोंथांमोननि थाखाय BPFआ खहा जाया नामा? मा खहा जानोथै, मा खहा जानो नङा होमबा। BTCखौ जोङो रैखा खालामगोन। BPFनि गाज्रि समाव, हाग्रामा महिलानि गाज्रि समाव जों दिनै गसंथाबगोन। मा खहा जानो नङा होमबा। दिनै जिहेतु नोंथांमोननि जिहेतु दला सानफा एफा सासे बारस्लायगासिनो दं, दायो BJP आरो UPPआव थांगासिनो, बे बिथिङाव नोंथांमोना बेसेबांसो खहा जागोन? बिथांमोना जोंनि बा BPF दलनिफ्राय साफा सानै लाना थांदों नङा होमबा, खिन्थु बिसोरनिफ्राय जों 100 जन लाबोदों नङा होमबा। बिथांमोना साफा सानै लिडारखौ लाना थांदों, खिन्थु जों 100 जन लिडारखौ बिथांनिफ्राय लाबोदों। दिनै नोंथांमोननियाव जिहेतु बेले बेजे सोमजिदों नामा, जिहेतु BPF दोलोआव जिहेतु टिकेट होनायखौ लाना बेखायनो थांबाय थादों नामा दायो? दाथ' टिकेटनि जेबो परिबेस जायाखै, बेखौ माला पार्टिया डिसिसन खालामगोन, हाइ लेभेल दङ। दाथ' आरो बुंनाय बायदिबा सेप्तेम्बरावसो इलेक्सन जागोन नङा होमबा, सेप्तेम्बरावसो इलेक्सन जागोन। बेनिखायनो टिकेटनिथ' जेबो माबा थानाङा। खाम्फा बरग'रिया जिहेतु BPFनिफ्राय टिकेट मोननाय नङा होननानै थांदों होनना सानो नामा नोंथांमोना? बेखौ दा आङो बुंनो साना, आरो आङो बुंखाबाय खाम्फा बरग'यारि मोनखौ आं बुंनो समाया। बिथांमोना मा जादों हाग्रामा महिलारि सारजों, बेखौ आं माने खोब बिदि मोजां एन्सार होनो सानाखै। दा गोरोंखा 20 बोसोर BPFआव थानानै बिथांमोनहा दा BPFखौ नागारनानै थांबाय। नोंथाङा मा बुंगोन? खाम्फा बरग'यारि मोनहा 20 बोसोर BPFआवनो थाबाय, नाथाय दायो BPFखौ मोजां नङा होननानै बिथांमोनहा नागारनानै थांबाय। मा बुंगोन नोंथाङा बे समाव? आं नोंथांमोना सोंहैथांब्रा नङा होमबा, बिथांमोनाथ' गोरोंखा नङा होमबा। खाम्फा बरग'यारियानो चन्दन सारानो बा आं कुनुबा MLA सोंथिनाव सोंहैथांब्रा बिसोरो माबायदि दैदेनबोखो 20 बोसोर। दिनै आं गुबुनखौ आं दुसिनो साना, नाथाय आं गावखौनो बुंगोन। आं जुदि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो मन्त्रि जाबायब्ला, MLA जाबायब्ला, EM जाबायब्ला, मिनिस्टार जाबायब्ला, MLA जाबायब्ला, बा मा VCDCनि चेयारमेन, TLCSनि चेयारमेन आं जानो मोनबायबा, आं ओरैबायदि निष्ठुर गोसोनि मानसि जानांगोन दिनै आं आंनि बिगोमाखौ हाग्रामा महिलारिखौ नागारनांगौबा।
नङा होमबा आं बोरै हागोन हाग्रामा महलनि दैदेननायावनो आंखौ दिनै एमएलए खालामबायब्ला मिनिस्टार खालामबायबा एमएलए खालामबायबा इएम खालामबायबा बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेन आंखौ खालामबायबा आं बोरै नागारनो हागोन हाग्रामा महलनि लिडारशिपखौ नङा होमबा बेबायदि जुदि आं खालामोब्ला दिनै आङो हाग्रामा महलनि दैदेननायजोंनो मन्त्रि एमएलए चिफ डिपुटि चिफ मिनिस्टार भिसिडिसि चेयारमेन टिएलसि चिफ चेयारमेन जानानै कौटि कौटि थाखा फैसा माइ दै मान सन्मान मर्यादा मर्यादा गासैखौबो बानायनायनि उनाव जुदि आं हाग्रामा महिलारि लिडारशिपा मोजां नङा होननानै बुङोब्ला दिनै रायजो आंखौ मानो ओजों नायगोन जेबो खहा जानांगौनि गैया जों बुंबायना रायजोआ दिनै हाग्रामा महिलारिखौ गसंथाबदों आं बेखौनो बुंदों आंखौ बुंनो होनोसो सोंबायथ' दिनै हाग्रामा महिलारिनि गेजेरजोंनो आं मन्त्रि एमएलए चिफ डिपुटि चिफ मिनिस्टार एमएलए जानानै आं गासैखौबो मोनजोबनायनि उनाव दिनै आङो हाग्रामा महिलारिखौ गाज्रि हाग्रामा महिलारिनि लिडारशिपा गाज्रि होननानै बुङोब्ला दिनै रायजोआ निस्सय आंखौ फंसे खोथा बुंगोन हिन्दीआव बुङो गाद्दार नङा नङा हिन्दीआव बुङो गाद्दार एसामिसाव बुंगोन स्वार्थपर इंलिसाव बुंगोन मा होनना बुंगोन सेल्फिश एन्ड बिट्रे लिडार बिट्रे खालामग्रा लिडार आं रायजोआ बुंगोन ना बुङा नङा होमबा आं स्वार्थपर जानांगोन आं बोरै गारनो हागोन आंखौ गासैखौबो समस्त 20 बोसोर दिनै आंखौ दिनै हाग्रामा महिलाया जुदि बानायबायब्ला आं एसेबां निष्ठुर आरो अहंकार ओरैबायदि गद्दार आं जानांगोन दिनै हाग्रामा महिलाखौ गारनोबा नङा नङा बेनिखायनो आं बुंदों दिनै हाग्रामा महिलारिनि गाज्रिनि समाव जों दङ रायजोआ दङ बिथांमोना साफा सानै लिडारा थांदों इउपिपिएल बिजेपि बहाबा बहाबा नाथाय रायजोआ हाजार हाजार हाग्रामा महिलाजों हाबफैदों बेनि मानो मोना बेनो स' नोंथांमोना नुनो मोनबाय भिडिअखौ मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ